मा जासिगोन हिनजावफोरनिसो खोथा बुंबायलै आबैमोना खुलुमबाय गाइस नै आमाया मा बुबाय थादोंलै ओइ नों मानो बिदि बुदों हा मानो बिदि बुदों मटर गायनायनि पुरा एखेबारे सारिथा लाइन जाबाय नोङो खनसेयावनो बिथिं हासार होबाय थादों नै हासार मा हासारलै बियो गोबोर ha रासायनिक ना मटर गायनांगोन ना दिनै दे हो थाब दायो आं गोबोर हासारखौ लायनानै नुसै आबौआ डिपि होगोन थिं आमाया बुबाय थादों जि खस्थ' न' मेंदोंना मेङाखै मानो मेङागोन न' बिदि हायाव बिदि बुबालाय आरो मानो मेङागोन ना दायो आं नुसै बारलांबाय बेसिमल'खि आबौआ होबाय बेनिफ्राय आंबो बिदि होनोसै आरो ha Furadon Infoni Info thैगोन DP Furadon मिस खालामगोन दायो जिम बेयाव मा खालामनो फैदों नोंसोर मटर गायनो दे नुबाय थादों नोंसोरखौ दे हाय खालामहर बिदि बाय बाय खालामहर नुवाखै न' बेनिखाय मावनांगौ ना नै दिनै आबै साथामा फैदो आबै जायोलै बिसोरखौ ना आबै जागोन ना दे नै बिसोर दायो दंफां सायाव नै जिरायगासिनो दङ दसे दा जों बिदि लाहार फाहार खालामगासिनो थादों दा बे हासारा होनाय जोब्बा माने बिसोर दा गायगोन बिथिं आरो दहायहाय आमाया बैजों बुनायमोन दानिखि बेयो एसे माबा गोथौ जायाखैमोन आरो खेबसेबाव डाबल खामानिया डाबल जाबाय नै आरो आथिंजों खालामनांगौ जाबायना आबैमोना गायबाय मटर गायबायना बेयाव माबा गोबर होनाय जायाखै गोबर बे मोनसे लाइन दङ बेखौबो लानानै होगोन दे ओंखाम जानो फैबाय जोङो दे ओंखारदों फैबाय न' दे हराव लाबोनाय मुलिखौ दायो होनो नागिरदों मा पाउडार बायदिसो दिहुनो बथलनिया जाबाय समान जाबाय बे बथलखौ माने मोननै टिंकि खालामनो होदो बेयाव पाकेट दङ ना मैया जानाखि पाकेट लाबोदोंमोन ना बे पाकेट मोनसेयाव माने पाकेट मोननै होदो आरो ना बे पाकेट मोननै आधा समान हैनै बेनोमोन पाकेटालाय दा नै माबा साहा बिलाइ बायदिसो नुदों न' गिलिगोन न' दै होबा न' माबायाव जाय अखा हाबाय थाबा बिदिनो बुंदो आरो ना बे दंफांनिसो माबा थैनायनि मादि फायदिनो पाकेट पिक्सारा न' फट' खेबना लाखि नांगौ जायो मालाबा अजन दाम न' बेबो गुसुम देखन फट' खेबना लाखि मोजाङै खुलिगोन ha 14 गिलान मा 14 गिलानलै टिंकि दा बेखौ फान्थावसो होगोन ha दा गोजांगोन न
दासो जोंनो नांगौ बुस्थुखौ दासो होनानै थांदों बेयो ओंखाम जाना फैनानै ना एकदम गोबर जानाखि जों लर बुनायाव हासार होदोंमोन एकदम हुनोनो हायाखै आरो लर बुनायाबो जोब्बायनो नै आबौआ लर बुबाय थादोंमोन बेनिफ्राय आमाया बिथिं मुलि होबाय थादों नै ओइलाय बेयावहाय बे बाल्टिं फिसाजों होगारबाय थादोंमोन एकदम हायासैनो आबैखौ बे बाल्टिं गिदिरखौ दा लाबोनो होदों साहाबो दा मोनफैबाय ओंखाम जानानै ना बिसोर এনেকা बुलु जाबायना एकदम नै महा मुनिखौ एकदम जुबां एकदम माय गड नै आरो दङसो दायो साहा लोंना लानोसै मेंबायलै बा खाथ्रालै आबैमोना हेल' आब' आब'खौ माथो हरदो इथिं थांबाय ओइ आबै नोंसोरथ' हारलालै मेंबाय आंहासो थिखांबाय थादों बा ओंखाम जाना फैनानै इमान बुलु फैबायना नोंसोरहा बा हागवाखैनो नै एकदम क्लियार जोबाखैनो नै जोब्बायनो आरो थिं गोबर गुनु बाखिसो दङ आरो दा आब'आ लर बुसिगोन दा साहा लोंनानै दायो जों बे जोब्बा माने थांनोसै बा मेंबायलै बा आब' नोंनि कामलाफोरा दखन खाटारनाक दखनलै इमान स्पिड जि आं हायाखैनो जा मा जासिगोन हिनजावफोरनिसो खोथा बुंबायलै आबैमोना र' मटरा जाथो बेनो माने हाबानि थाखाय थिग खालामबाय थादों दे थ' साहा लोंनोसै ओइलाय बिथिंथ' सायाव थ' आब' थ' साहा लोंखांबाय बिथिंहाय आबैया मुला मैगं दा हराव संगोन नामा बेखौ भाजि आलुदो ना बिथिंनो दङमोन मुलाफोरा नै बिथिं हा मोनहैबाय बिसोर बुं हाय इयावनो गारि लानाया ना जानो मिथिया दे मा खालामनो फैदो आरो दे आबै नोंथा जों थांनोसै खामानि मावनोसै थांनोसै साहा लोंखांबाय दा मोनासिगोन आरो बाराथाम गैलानो थाइबाय गाइस नै जानो मोनसिगोन दिनै निरानि खालामनाया जोब्बाय फान्थावनिया आरो दायो दंथ'यो बानलुनिखौबो निरानि खालामनांगोन बिथिंहाय मटरा गायबाय थादों आरो बिथिं दायो गायगोन बिलाथि बिनि थाखाय आङो बे खुन्थिखौ बेयाव दङमोन बेखौ लांनो फैदों दा बिसोर लाइन मोनथाम दङ बे जोब्बा मानिया बेवहाय गायनोसै जोङो बिलाथिया गिदिर जाबाय नाय पुरा एसे फिसा समावनो गायनांगौमोन दा पुरा गिदिर देरबाय दा बिनिखायनो दा बेखौहाय गायनोसै दा बिदि बेलासे समाव गायबा मानिया मोजांसिन जायो आब'मोना लर बुनानै हासार होबाय थादों आं फुलिखौ लायनोसै न' गोबरखौ आदसा लाइन नों माबा हासारखौ होदों न' डिपि आरो माबामोन आंबा गोबरखौ लायनोसै दे हा सुपार ना सेसलै दिनै बुथारबाय आरो दिनै खामानिया दाबो सुटि जायाखै पुरा मेंलायलायबाय खदाल जावनानै बापरे बा नै जोबाखैनो पुरा मेंलायलायबायलै आं गायलालै आं गायलिया जाबाय नोंसोरनो गायदो आरो मेंबाय दा बिसोरनो एसे दंथ'यो बेखौ गायनानै जों थांनोसै नै बा इमारजेन्सि दिनै आबौआ जोंखौ बुथारसिगोनलै माने जोंनि माबायावहाय बड'लेण्ड माबायावहाय एकदम माने नामसो जागोन ना आबादारि हा जुलि एकदम मोना समाव आबौआ गायबाय जानाखि हासार होदोंमोन बेखौ फोजोबनानैसो थांगोन होननानै बुंबाय एकदम पुरा गायनायफ्रावबो जि स्पिड गायदो आरो आमाया बिलाथि फुलिखौ एकदम थिखांबाय लाबोबाय थादो आरो जि जावनांगौ जादों बा बुरिफोरा आबैमोना जेनेखा स्पिड गायोना नोंथांमोना सोरखौबा नांगौब्ला बिसोरखौ लिंबानो जाबाय दे गायनायफोराव बिराद एक्सपार्टखा बिराद एक्सपार्ट बिसोर साथामा पुरा एक्सपार्टखा बा जोंखौ जि बिदि जावनो होबाय खस्थ' नांबाय दिनै पुरा सिं साबाय खिन्थु आंहा दे
गारियाव उन्दुनानै थांबाय थादों बहाय बेयो मा बुस्थु गाइस बेखौ जोङो होनो थाखाय जोङो थांगासिनो मिथिबाय बेबोफोरा आराम खालामनो हाय बेनार ini benar ना बेनार Bosla Ancelik Laimon Afat आरो माइनाव आफादनि बोसोरारि सावराय जुथुमाखौ जोंनिनो बरस्ला बियाबनि सिङाव थानाय गरिया फोथार गामि बिथांमोननि गामियावनो जोंहा गिरिधर बिथांमोननि गामियावनो जोङो देग्लाय बोसोरारि सावराय जुथुमाखौ बिथांमोननि गामियाव लादों बेखायनो फैबाय थानाय 6 तारिखआव जोङो जोंनि आफादा जागोन बेखायनो बिथांखौ लानानै जों बेनारैनो थांनो नागिरदों समबो बिराद खम बेखायनो जों हरब्लाबो बानजाय आफादनि आफादगिरिनि आखायाव बेनारखौ होनो फैदों पाब्लिक सिटि जानांगोन नालाय बेखायनो जोङो पाब्लिक सिटि जानो थाखाय बे दिनैथ' 21 तारिख 6 तारिख बा आरो 15 दिनाव मिटिंआ सफैगोन बेखायनो जों सिगाङावनो होनांगौमोन समनि दाखालि जोंहा अदालगुरि जिल्ला बाथौ गौथुम लाइमोन आफादनि डिस्ट्रिक्टनि मिटिंआ जोंनियावनो जानाय लेखायै जोङो जोंनि आनसलिकनि खामानिखौ मावनो थाखाय बेक जाना दंमोन बेखायनो जोङो दायो स्पिडआव खारदों थारमाने गोजोन्थों बिथाङा मा बुङो स्पिडआव खारबाय थादों बेनिखायनो जोङो गारियाव फैदों जोंनि गामियाव होनो नांगोन मिटिं फैबाय थादों दादाय लाहानाव हाबबाय दायो जोङो साहा लोंनोसै नै पुरा अरिजिनेल बे माने देहानि थाखाय मोजां लाल साहा ना आबा मिनि ओइ साहा लोंदो साहा दादाया फुदुंदोंनो साहाखौ जोंनि मा सामोन बे माबाया ग्रिन सा गेरेन्टि जों लोंहैनाया ओइ गिदिंद्राय थांनो हालै गेरेन्टि ना जुर जुर लांना सोरखौ बे तेनजिंनि माबा जायगाखौ सोरखौ दिन्थिनायमोन बे माबा नोंसोर आतसा आबौआसो बिसोरखौ जुरजुबुसि लांनानै दिन्थिबाय नो मारै जायगाया होमबा बरिया एकदम माने हाजोजों नांजाबनाय अरुणाचल आरो जोंनि आसामनि माने माने नावबो दङ गाखोनो मोनामोन आं गाखो वाह मोजां दे लोंदो सां लोंनोसै भिडिअखौबो बेयावनो दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय